खुलुमबाय गिबि गिबियावनो नेसनेलिस्ट बिटिसिनि बायजोनि बड' पिपल्स पार्टिनि खुंगा सेथि बोसोरसालिया जथुमा धेमाजि जिल्ला गगामुग नोलोबारि ओनसोलनि गेलेग्रा फोथाराव 9 आरो 10 मार्चआव बे जादों आरो दिनै नैथि सान हिसाबै दिनै फुंनि जा हाबाफारि दं फुंनिफ्रायनो 8 बाजिनिफ्रायनो फिरफिला बिरहोनाय हाबाफारि आरो 9 बाजियाव मुंख्लं खाम्फा बावनाय बे हाबाफारिया जालांबाय आरो बिनि उनाव जोङो फैगोन 10 बाजियाव 12 रिंगायाव जोंनि अपेन सेसन जागोन गेवलां मेल जागोन बे दान्दिसे सम उनाव जागोन दा जोंनि बिटिसिनि बायजोनि बड' पिपल्स पार्टिनि जाखिनि थांखि आरो बिथांखि नोंथाङा सोंनायखाय आं फंनैसो बुंनो सानदों बिटिसिनि बायजोआव 14 जिल्ला 10 लाखनिख्रुइबो बांसिन जोंनो बर' रायजो राजा बर' कसारि रायजो राजाफोर बाहेरायाव दङ बे बर' रायजो राजाफोरनि जोंनि बर'नि राव हारिमु थुनलाइ समाजखान्थि आरो राजखान्थि जौगानायनि थाखाय सोलोंथाइ बिथिङाव जौगानायनि थाखाय खामानि अनेक दङ गोबां मावनो दङ दा बे हाबाफोरखौ मावनो थाखाय जोङो जातीय संगठन हारि माहारिनि जायफोर आफाद बिथांमोनहाबो खामानि मावगासिनो दं अब्लाबो जों बे बर'नि जा जेंना जेथोखौ माखासे राजखान्थियारि जा जेंना बे राजखान्थियारि जेंनाखौ लानानै सुफुंनोबा जोङो राजखान्थि दोलोनि गेजेरजों आवगायनांगौ होननानै जोङो थांनाय 4 सेप्तेम्बर 2025 मायथाइयाव जोङो बेखौ दाफुंदों आरो दाफुंनानै दिनै सेथि बोसोरसालिया हिसाबै जोङो खुंनाय जादों आरो जोङो दिनै मैयानि जा डेलिगेट सेसन जोंनि थांखि लानाय जादों जे बिटिसिनि बायजोआव जाखिनि बर' रायजो राजाफोरनि बे बिसायख'थि खुंनायाव जोङो बोरैहाय आवगायलांनो जोङो बेखौ थिरांथा लानाय जादों दा बेजों लोगोसे जोङो बर' रायजो राजाफोरनि साननाय हनायखौ लानानै एसे सम साननैसो नायबावगोन जे जिल्लाफ्राव जोङो बबे दोलोजों सापर्ट खालामबा बा बोरै आवगायलांबा जों मोजां मोनगोन बा जों सुजुग सुबिदाखौ मोनगोन बेफोरखौ रायजो राजानि सेन्टिमेन्टखौ बा साननाय हनायखौ जोङो साननैसो आरो अबजार्भ खालामनानै जों सेन्ट्रेलि मोनसे घोषणा खालामगोन जे जोङो सोरखौ सापर्ट खालामबा मोजां जागोन दा बेनिखायनो जोङो थिरांथायाव फैदों जे नेक्स्ट जोङो जा सावरायमेल बे सावरायमेलाव जोङो थिरांथा लागोन फैगौ बिसायख'थियाव जों बोरै आवगायलांनो जोङो सोरखौ सापर्ट खालामनो बे बाथ्राखौ लानानै जों मैया सावरायनाय जादों बिनि उनाव जोङो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दं बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला थांनाय 21 मायथाइनि 17 फेब्रुवारियाव दानाय जादोंमोन बोसोरबा बारबाय बे बोसोरबा मादाव जाखिनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि दैदेनगिरि बिथांमोना जाखिनि हाबा मावनांगौमोन मिनेश्वर बसुमतारी अनिल बसुमतारी बिथांमोना जाखिनि हाबा मावनांगौमोन भिलेज नटिफिकेसन बियाब दानायनि नटिफिकेसन बेनिफ्राय भटार लिस्ट थिक खालामनाय बेफोरखौ बिथांमोना दासिमबो मावनो हायाखै जेराव बिजेपि सोरखार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा जायफोर जों मिथिगौ बयजोंबो अनजाग्रा आरो मोजां मोनग्रा जाय सुबुं बिथांमोना दङ अब्लाबो बिथांमोननिफ्राय बा चिफ मिनिस्टारनिफ्राय सुजुग सुबिदाखौ बिथांमोना लाबोनो हायाखै बे मोनसे जोंनि बर' हारिनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा बेनिखायनो जोङो बर' पलिटिक्स जानाय बड' पिपल्स पार्टि जानानैबो जोङो डिमान्ड होबाय थागोन आरो नाजाबाय थागोन बर'नि राव हारिमु थुनलाइ राजखान्थि बिथिङाव जौगानाय जाहाथे बिटिसिनि बायजोआव थानाय बर' माहारिनि जेसेबां दङ जोङो गोबां फान्ड लाबोनानै जोङो बर' रायजो राजाफोरनो जाहाथे जोङो जौगासार होनो हायो बे थांखि आरो नोजोर लानानै जों आवगायगासिनो दं।